Hello लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानोखि थांनाय 2020 मायथाइनि जुन दानाव आसाम पुलिस कनस्टेबल जेरै कमिउनिकेशन मेसेन्जार कारपेंटार आरो यूबी आरो बेबायदिनो सब अफिसार फायारमेन बायदि पस्टफोरनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय मोजां खौरां बैफोर पस्टनि एग्जाम डेटखौ फाइनाली फोसावनानै होनाय जाबाय जुदि नोंथाङाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला बेनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानै आसामनि डीजीपी बिथाङा फोरमायनानै होदों आरो बेनि डिस्ट्रिक्ट वाइज एग्जामफ्रा माब्ला जागोन बेनिबो मोनसे चार्ट बानायनानै होदों स' बिदिब्ला माबोरै एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन बबे डिस्ट्रिक्टनि एग्जामा माब्ला जागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होगोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आसामनि डीजीपी बिथाङानो बे खोथाखौ रोखा खालामनानै होदों जे नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना फैगौ 12 अक्ट'बर 2021 खालारनिफ्राय बेखौ अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै फोरमायदों स' नोंथांमोना एसामिसाव नायोना इंराजियाव नायो नोंथांमोना बेवहाय माखौ बुजियो बेखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना आं बेवहाय मोननैखौबो दिन्थिनानै बे फोसावजानाय नटिसखौ नायनानै गासै खोथाखौ रोखा जानानै लानो हागोन जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों अफिस अफ द चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड आसाम रेहाबारि गुवाहाटी बेनिफ्राय बे नटिसखौ फोसावनाय जादोंमोन नोंथांमोना बेनि खालारखौबो बेवहाय नुनो मोन्दों 9 अक्ट'बर 2021 खालि बे नटिसखौ फोसावनाय जादोंमोन बेवहाय नोंथांमोननो फोरमायदों थांनाय 8 जुन 2020 खालाराव बेनि अनलाइन एप्लाइआ जादोंमोन आरो बेनि जे नटिफिकेशन ओंखारदोंमोन बियो फेब्रुवारि दाननि 18 2020 आव बे जे नटिफिकेशन बियो ओंखारदोंमोन आरो बेवहाय पस्ट हिसाबै दङ कनस्टेबल सब अफिसार फायारमेन आरो बेबायदिनो इमारजेन्सि रेस्किउरार बेबायदिनो नोंथांमोननि पस्ट दङमोन स' बेनिनो दानिया नोंथांमोना बेनि जि एडमिट कार्ड जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामदोंमोनब्ला बेनि एडमिट कार्डखौ नोंथांमोना दा अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानै नटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदि नोंथांमोननि जे एग्जाम बे दङमोन पीएसटी आरो पीएटी थामहिनबा पीएसटी थामहिनबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो पीएटी थामहिनबा फिजिकेल एन्डुरेन्स टेस्ट बे मोननै एग्जामनि थाखाय नोंथांमोना दा बेनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानांगोन बेनिफ्राय बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोननि जि डिस्ट्रिक्ट वाइज एग्जाम डेट बेखौबो बेवहाय फोरमायनानै होखादों नोंथांमोना गिबियावनो नुनो मोन्दों गलाघाट बेनि जे एग्जाम डेट बे जागोन फैगौ 25 अक्ट'बर 2021 खालि जागोन आरो बेबायदिनो माजुलि 2 नभेम्बर 2021 खालि जागोन बेबायदिनो बङाइगाव काछार गवालपारा क'क्राझार डिब्रुगड़ हाइलाकान्दि नलबारि बिदिनो जरहाट कामरुप करिमगन्ज नोंथांमोना गावबागाव जिल्ला बायदि बेवहाय खालारखौ होखानानै होनाय जादों नोंथांमोना बेबायदि नायनानै नोंथांमोना बेखौ गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज एग्जामनि डेटआव नोंथांमोना हाजिर जाहैब्लानो जाबाय थामहिनबा प्रेजेन्ट बेवहाय नटिसआव फोरमायखानाय बायदिब्ला नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ फैगौ 12 अक्ट'बर 2021 थामहिनबा गाबोननिफ्राय बेखौ अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै फोरमायदों बेनि थाखाय नोंथांमोननि मोनसे अफिसियेल वेबसाइटबो बेयाव होनानै दोनखादों नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि मानिबा जाहोनाव नोंथांमोना बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हायाब्ला बेयाव नोंथांमोननो सुबिदानि थाखाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों आरो मोनसे इमेल आइडिबो होनानै दोनखादों नोंथांमोना बे मोननै इमेल आइडि आरो फन नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैबो बेनि जाहोनखौ नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना गाहायाव नायदों डेपुटि इन्सपेक्टर अफ जेनेरेल पुलिस आसाम थामहिनबा DIGP बिथाङानो बे नटिसखौ नोंथांमोननि सेराव फोसावनानै होदों बिदिब्ला दानिया नोंथांमोना नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ गाबोननिफ्राय थामहिनबा फैगौ 12 अक्ट'बर 2021 निफ्राय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन